Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायलायबाय लोगोफोर थ' दायो जोङो थांगासिनो दङ नामबरनि धुपगुरियाव माने देग्लाय गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु बोसोरसालिया जथुमा 39थि बोसोरसालिया जथुमाखौ जानुवारिनि 5, 6 आरो 7 खालाराव लानाय जादों आरोना थ' बेसेबां खामानिफ्रा आवगायखो बेखौ नायनो थांगासिनो दं आरो दायो जोङो आंजों लोगोसे गलाघाट जिल्ला एबसुनिनो आफादगिरि दंफायो जों सानैजों थांदों आरो दायो थ' सानबाय लोगोफोर नोंथांमोननोबो दिन्थिफानोसै बेसेबां मा आवगायखो थ' थ'दो नायनोसै लोगोफोर दिनै जोङो आर हबसे भिलेज होननाय मोनसे नागा गामि मोनबाय आरोना नै नायना लादो एसे लोगोफोर फाइनालि दायो आङो सफैबाय धुपगुरियाव ओमफ्राय फैनानै नै बे फिल्ड गेजेराव दंफैयो आङो ओमफ्राय जोङो दखान सखान हाबबाय दसे ओमफ्राय हाबनानै बायदिसिना जाबाय आरो जानानै ओमफ्राय दा नै फिल्ड गेजेराव दंफैयो नोंथांमोननो दिन्थिलांसै परिबेसखौ माबायदि जानानै दङ दायो प्रग्रामा जानायनि सिगां कनफारेन्सआ जानायनि सिगां आरो दा माने फोरोंनाय बायदिसिना जागासिनो दं सोलिगासिनो दं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनोसै दिनै ओमफ्राय नै लोगो देबा दङ एक्टर गाजोला बिसोर दहाय दंफैयोमोन ओमफ्राय जों एसे लेटै सफैबाय आरो सफैनाया नायलांबाय थादो दिन्थिनोसै आङो बिथिंजाय NCC सोलिगासिनो दङ फोरोंनाय ओमफ्राय नै पेन्डेला स्टेज पेन्डेला बैनो आरो बानायगासिनो दङ जोबोद माने स्पिडआव खामानिफोरखौ मावगासिनो दङ ओमफ्राय नै लामानि नैबे पार्टआव मोसानाय फोरोंगासिनो दङ नै रायजोफोरबो बिराद दंफैयो नायनो ओमफ्राय नै बिथिंजाय दङ मोसाग्राफ्रा उन्दै गथ'फ्राबो होख्लायथारदों हनै मोसानायफ्रा बेवहायनो फोरोंगासिनो दं आरो NCC फोरोंनाय टिमखौ 5 मिनिटनि थाखाय रेस्ट होबाय आरो दा ओमफ्राय फोरोंगिरि दङ आबौ दङ नै आबौआ थ' आबौ दायो टटेल साबेसे फोरोंगासिनो दङ नोंथाङा मुथ'ते दा आं बेयाव 5टा प्लाटुन बानायदो लेडिस 3 आरो जेन्ट्स बयस मोननै मुथ'ते 5टा प्लाटुन प्लाटुन सासे प्लाटुन कमान्डार थागोन आरो सानै प्लेट कमान्डार थागोन सासे फार्स्ट प्लेट कमान्डार आरो सेकेन्ड प्लेट कमान्डार थागोन प्रत्येकटा प्लाटुनाव आं आरि 30 जनखौलाय लाखिदो टटेल साबेसे टटेल 178 माने सोलोंगासिनो दं आरो 170 सोलोंगासिनो दं ओमफ्राय दासिम हाजोब्बायना हाजोबाखै प्राय हाजोबनाय बायदि जादों आरो दा दाना सिखायनायाबो एसे समय जाबाय बेनिफ्राय 2 सप्ताहसो गाहाम सिखायगासिनो दं बिसोरखौ आरो बिसोर प्राय हानाय जाबाय बिनि गेजेराव एकदम उन्दै सानैसो दं बिसोरखौ हयथ' बाद होनाय जागोन थिगानो दायो नोंथांमोना मिथिना लाबाय साबेसे सोलोंगासिनो दङ दायो नोंथांमोननो NCC नि सोमोन्दै एसे मिथिहोबाय आरो दिन्थिबायबो दायो थांनानै मोसानायखौ दिन्थिनोसै आरो मोसानाया ओरैजाय दङ लामा बै पाराव दायो रेस्ट होदों नामा बिसोरखौबो मोसानाय जाबा दिन्थिनोसै आरो नोंथांमोननो र' जोंना आफादगिरि फैगासिनो दङ गलाघाट जिल्ला एबसुनि बिथांनिफ्राय जों एसे मिथिना लानो नाजानोसै बे प्रग्रामनि सोमोन्दै एसे फोरमायदो माबोरै थाग थियारि जागासिनो दं दायो नोंथांमोना नुखादोंआनो प्रग्रामा धुमधामजों थाग थियारि खालामगासिनो दङ जोंना पेन्डेला नै प्राय 50% जाबायानो आरो बिदिनो नै मार्च पास्ट मोसानाय कालचार हान्जाफोराबो जोंना बिदिनो प्रेक्टिस खालामगासिनो दं गासिबो जोंनि जितु डिपार्टमेन्ट दङ गासैबो डिपार्टमेन्टआ पुरा माने थांनांगासिनो दङ जोंनि बे प्रग्रामखौ साक्सेस खालामनो आरो समाबो बारा गोलाव गैला बिदिनो सप्ता मोनसेबो गैला समा बेनिखायनो गावबागाव जों जि दायित्व होदों बयबो गावनि खामानियाव बेस्थ' दा गोजोननाय थाबाय बिथांनिसिम दायो नोंथांमोननो मोसानायखौ दिन्थिनोसै थ'दो उन्दै गथ'फ्राबो होथारदों नै मोसानाया
दायो बेवहायबो मोसाग्रा टीमफोरखौ दसे रेस्ट होलायबाय ओमफ्राय मोसाग्राया गासै बेवहाय 40निबो बारा दं होनदों आरो 40 ओमफ्राय बे उन्दैफोरखौ लाफायाखै आरो उन्दैफोर गथ'फोरखौ लाफायोबाथ' एसे बारा जागोन गथ'फ्रानो माने खमैबो 20 जनसोनि बारा दङ उन्दै गथ'फोर बिसोरखौ हमालासिनो गासै गिदिर गिदिरफ्रा 40 जन दं जाहैदों आरो 40 दायो आङो फिल्ड गेजेराव फैफिनबाय दहाय माने आङो सफैनाया ग्रोबनो माने रेस्ट होनाय टाइमाव सफैदोंमोन नालाय बेखायनो बारा मोजां दिन्थिनो हायाखिसै बेखायनो मोसानायखौ दिन्थिनानै आरो फैफिनबाय आरो आङो फैफिननानै दायो नै सालु जाफिनबाय बिसिना दायो मोनाबायबो ना दिन्थिनो हानाय नंला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामना खोन्थादो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ सापर्ट खालामदो लोगोफोर नोंथांमोना मिथिखासै मा खालामनांगौ दिनैनि थाखाय एसेनोसै आरो उनाव फैयोब्ला नोंथांमोना दिन्थिबावगोन आङो साननैसो उनाव आरो दिन्थिनो नाजाबावगोन बेसेबां आवगायो दिनैनि थाखाय बाय बाय